खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं जुनास बसुमतारी। पानेरि थानानि सिङाव थानाय कालिंदुवार हाग्रामायाव एसएसबि आरो हाग्रा बिफानजों जयै लोगो नांनानै सं दाननायाव गोबां बिफांनि दंफांफोर हमनो हादों। उदालगुरि जिल्लानि धनसिरि फरेस्ट डिभिजन ननाय रेन्जनि सिङाव थानाय सान्थिपुर बिट मावखुलिनि हाग्रा बिफाननि मावसुमाफोरा एसएसबिजों लोगो लाज्लायनानै कालिंदुवार भरला दैसानिफ्राय आयेन बेरेखायै लाबोनाय दंफांफोर हमनो हादों। बे दंफांफोरखौ हरनि 11 बाजियाव हमनो हादों होननानै खौराङाव मिथिहोदों। दंफांजों लोगोसे गं 11 साइकेलबो हमनो हादों होननानै बिट अफिसार बिरु गुरुं बिथाङा खौराङाव मिथिहोदों। दंफां लाबोग्रा सुबुंफोरखौ हमनो हायाखसै होननानै खौराङाव आरो फोरमायबावदों। दा जोंनि बे सान्थिपुर फरेस्ट बिटनि बे आन्डाराव गोलैयो बे, ओमफ्राय एसएसबिफोरा जाबाय बनगुरुंनि। दा जों जइन्ट पेट्रलिं जानानै जों हमदों आरो दा सान्थिपुर कास्टडियाव दङ। दा जों मेजारमेन्ट खालामनानै सिज खालामनायनि उनाव जोंनि नुनाय फरेस्ट माबायो हेडक्वार्टाराव रेन्जआव हैनोसै। उनाव मैया मानसि कालपिटफोरा खारजोब्बाय हो, ओमफ्राय जों एसएसबिजों जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्ट जइन्ट पेट्रलिंआव जों हमदोंमोन मोनायाव। ओमफ्राय बिसोरना टाइमा जादोंमोन 10:30 मोनानिया। दा बेखौ जों दा हेन'बार खालामबाय एसएसबिफ्राबो, बाहाय जों कास्टडियाव जों लाबोबाय। दा बेखौ जोंनि हेडक्वार्टार दङ नुनाय, बे नुनायाव जों साबमिट खालामसै, बेखौ बाहायनो जमा होनोसै। दा जों 24 आवार्सआव जों बे सिजार लिस्ट बानायनांगौथ'। दा बेखौ एप्रक्सलि बेसेबां ओंखारगोन बे काउन्टिं दा जायाखै। दा बे जों खालामसै। बेखौ बिदिनोखा आइडिया बिदिनो माने बेसेबां ओंखारगोन दा उनाव मेजारमेन्ट खालामबासो मोनगोन। 11टा साइकेल हमदोंमोन, ओमफ्राय साइकेलाबो लाबोबाय, दङ कास्टडियाव दङ। जोंखौ नुदोंना पेट्रलिंआव नुनानै जोंखौ नुनानै बिसोर खारजोब्बाय। साइकेलखौ एकदम गारलायनो बिसोर खारजोबदों। उनाव जों हाखावदों, दिरुंफोर खानाय दंमोनथ', ओमफ्राय हाखावनानै जों माबा खालामनानै एसएसबिनि गारियाव जों थिखोनानै लाबोदों। बे जाथाया बबे मोनसे हाग्रायाव जानाय? बे हाग्रानि नङा, जों गामियाव इनबुसआव थादोंमोनथ' पेट्रलिंआ। दा बे गामिया जाबाय बे बनगुरुंनि बे माबा बरमुखुलिनि गेजेरावनो, बाहायनो जों हमदों एरियाया। ओरैनो टाइमा खैथासोआव होनदों? बे 10:30 बिदि मोनानि 10:30 11टानि गेजेराव दंमोन मोनानिया। ओरैनो बेयाव मा दंफां मोनदों नोंथांमोना हमनानै? दा मोननाया बे गामारि दङ, भेलुर माबा माबि मिक्स दंखायो, बिदिनोखा दंफाङा। दा बे नोंथांमोना बेखौ रेक्टिफाइ खालामनायाव सोरबा पार्सनेलनि ना बबे हाग्रा बिफाननि? बेथ' जों डाइरेक्ट आइडेन्टिफाइबो बुंनो हाया, मोनानि खोथा। दा बिसोर हाग्रानिफ्राय लाबोदों ना बे गामिनि लाबोदों, बे मोनानि खोथाथ'। दा बे जों मिथिया। बिदि आगे फिसे नोंथांमोननि बे रेन्जआवहाय मोनबाय थायो नामा? बिदि जाबाय जों हमबाय थादों, हमगासिनो दं, दैयाव हमदों, दाख्लैबो हमदों। माबाजों दंफांल' मोनदों दाख्लैथ', साइकेलथ' मोनाखै, दंफां लाबोबाय।